हाया मानो होनबा जोङो उन्दैनिफ्रायनो बर' रावावनो फरायबोबाय थानाय आरो जोङो दासिमबो बर' रावावनो फरायदों आरो जों बर' रावावनो फरायगोन जों इंराजिखौ आजावनो हाया। खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोङो आसामनि गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि माखासे मावनायखौहाय गेरेन्थि नुगासिनो दङ। बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायजो राजानि खौरांखौ खोनासङालासिनो गावनि गोसो बायदि मावलांनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। बिनि गेजेरावनो थांनाय माखासे समनिफ्राय लानानै जोंनि बर' हारिनि एबा ट्राइबेल्सफोरनि सोलोंथाइखौ लानानै माखासे गोहोम खोख्लैनायखौहाय जों नुनो मोनदों रायजोफोर। दिनैनि समावहाय जों ससियेल मिडियायाव नुदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फरायसाफोरनि थाखाय थाखो 6 खौहाय सानखान्थि आयदाखौहाय इंराजियाव सोसननो आरो बिगियानखौहाय इंराजियाव सोसननो नागिरदों। नाथाय जुदि सानखान्थि आरो बिगियानखौहाय थाखो 6 निफ्रायसो इंराजियावहाय सोसनोब्ला अब्ला फरायसाफोरनि थाखाय जोबोद उसुबिदा जागोन। बिथांमोननि थाखाय गोबां गोहोम खोख्लैगोन। बेनिखायनो दिनैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ट्राइबेल्सफोरखौहाय नासयनो नाजानायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। बर' बिजोङाव फरायनानैनो दिनै बर' हारिया सोरबाया डक्टर, सोरबाया इन्जिनियार, सोरबाया IAS, सोरबाया IPS अफिसार जानानै थांबाय। अब्ला बर' बिजोंखौहाय मानो गाज्रि नोजोरजोंहाय दिनैहाय गोहोम खोख्लैनो सानखो? नोंथांमोना खोनासंदो फरायसाफ्रा मा बुंदों। इंराजि रावनि नाङा, मानोना जों बर' बिजोंनि फरायसा, बेखायनो जोंनो बर' रावनि बिजाब नांगौ। बेखायनो आसाम सरकारखौ थाबैनो बे बिजाबखौ दिहुनना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। सानखान्थि मोनाखै, बिगियानबो मोनाखै। बिगियानखौ बर' रावजों नांगौ आरो जों थोजासे बिजाब मोनजोबाखै। इंराजि जोंनि बिजाबखौ जोंनो नाङा। পঢ়িব অসুবিধা হৈ আছে। গণিত আৰু বিজ্ঞান আমাক মাতৃভাষাত লাগিব, ইংৰাজী নালাগে। ইংৰাজী হলে আমাৰ পঢ়িব অসুবিধা হয়। অসুবিধা পাই আছে নাকি তোমালোকে? হয়, অসুবিধা পাই আছো। ইংৰাজী শিকিবৰ কাৰণে অসুবিধা হৈ আছে? হয়। এতিয়া মাতৃভাষা তোমালোকে বিচাৰিছা? হয়। जों नुदों फरायसाफ्रा दिनैहाय गनायनो हायाखै। मानोना बियो गनायजाथावबो नङा। आसामनि चिफ मिनिस्टारा ट्राइबेल्सफोरखौहाय मोनसेनिफ्राय नङा मोनसे नासयनो नाजागासिनो दङ। ट्राइबेल्सनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिखौनो बयनिफ्राय बांसिन नासयदों। बिमा बाथुलनि नोजोरजोंहाय बर' हारिखौ नायदों रायजोफोर। अब्ला नोंथांमोना मा सानखो? आसामनि चिफ मिनिस्टारा ट्राइबेल्सनि माखासे खहा जानायखौबो सुफुंनो नाजायाखै। गावनि गोसो बायदि अहंखार लानानैहाय बिथाङा खामानिखौहाय मावलांनो नाजादों। जों नुदों जन्मनि राभानि न्यायखौबो दिनैसिमबो होनो हायाखै। मानो? दिनै ट्राइबेल्स जानायनि थाखायनो जन्मनि राभायाबो न्यायखौ मोनाखै। जोंनि बर' हारिनि जोंसार आरो जनकआबो न्यायखौ मोननो हायाखै। लोगोसे डिम्बेश्वर मुसाहारियाबो न्याय मोनाखै। आसामिसफोरनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिखौ सायावल' मोजां मोनो, सिङाव मोजां मोना रायजो। बेनिखायनो दिनैहायबो आरोबाव सोलोंथाइ बिथिङावहाय बर' हारिनि जि खुद्रिसारनाय सोलोंसाफोरनि थाखाय जायखौ मावनाङा होननानैहाय होबथागासिनो दङ बेखौसो मावनो नागिरदों। जुदि बिथाङा बर' हारिनि सायाव अननाय दंमोनब्ला बे खामानिखौ मानो मावखो?
निश्चय बिथाङा बर' हारिखौहाय गोजौआव थांजानायखौ हास्थायाखै। जोङो बुंनो हायो बर' हारिनि बर' भाषाया भारतनि संबिधान मथे 8 सिरियाव सोसनजाबाय, नाथाय आसाम एसेम्ब्लियावहाय दिनैसिमबो गनायथि होआखै। मानो? बर' हारिखौहाय ट्राइबेल्सफोरनि गेजेरावहाय आसामिसफ्रा नायनो हाया। बर'फ्रानो बयनिफ्रायबो देरसिन ट्राइबेल्सफोरनि गेजेरावहाय, बेनिखायनो बर' हारिखौहाय गाख्लायनो हायोब्लानो गासैबो ट्राइबेल्सखौ हागोन होननानै बिथांमोना सानो। बेनिखायसो बिथांमोना ओरै नङा हरै नङा ओरै खामानिखौ मावनो नागिरबाय थादों रायजोफोर। आंबो हास्थाया रायजोफोर थाखो 6 निफ्रायसो सानखान्थि आरो बिगियानखौहाय इंलिसाव सोसननायखौहाय मोजां नुहुराखै। मेथ्स आरो साइन्सआ जे थाखो 6 निफ्रायसो सोसनजानांगौ बे सम्भब नङा। बियो फरायसाफोरखौ नासयनो थाखायसो बे खामानिखौहाय मावनो नागिरदों, मोजांनि थाखाय नङा। साफ्रोमबो ट्राइबेल्स माहारिखौहाय नासयनायनिसो मोनसे प्लान पलिसि खालामनायखौ जों नुदों रायजोफोर। रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो, आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जय जाथों।